इउपिपिनिफ्राय जों बिटिआर हान्जायाव फैनाय दा बिथांमोनखौ मोजां रायजोफोर मोजाङै नायनांला इउपिपि पार्टिनि बिथांमोना नाथाय इउपिपि पार्टिखौ दुखु मोननानै जोंनि बिटिआर हान्जायाव दिनैनिफ्राय जयेन खालामनाय जाबाय आखाइखौनो हो रायजोफोर BPF long live! Long live! Long live! BPF long live! Long live! Long live! Agrama Mohinari Zindabad! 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 Agrama Mohinari Zindabad! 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 BPF Zindabad! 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 BPF Zindabad! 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 BPF Zindabad! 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 BPF Zindabad! Zindabad! समाजाव अनलायनाय सोरजिनो थाखायसो राजनितिखौ खालामलायनांगौ नाथाय इउपिपिनिया समाजाव नोंजों आंजों एना एनि हिंसा हिंसि खालामनो थोननायनिसो राजनिति खालामो बे जाति हिसाबै थांना थानांगौनि राजनितिसो खालामनांगौ दिनै बिपिएफ बे सारमोनहा जाति हिसाबै जों बर' हिसाबै जाति हिसाबै थांना थानायनि राजनितिखौ 2005 सननि अर्थात जितिया बिटिसि सुक्ति जादों 2003 सन बे समनिफ्रायनो खामानि मावबोबाय थादों आरो बेखायनो दिनैसिमबो दंबोबाय थायो बर' जातिनि खामानि मावबोनायजों लोगोसे जेरै सावथाल जाति हिसाबै नङा होमबा मुस्लिम जाति हिसाबै आक्रासु जाति हिसाबै नङा होमबा राजबंशी सुत्रधर जाति हिसाबै थांनानै थानांगौनि थाखाय खामानि मावनानै होनांगौ बे खामानि मावनानै होनांगौखौ दिनै सारमोना बिपिएफनि गेजेरजों मावनानै होबोबाय थादों बेखायनोथ' बिपिएफआव गासैबो जातिनि मानसिफोरा जयै दंजोबो बेखायनोथ' गासैबो जातिनि दल संगठनफोरा जातीय संगठनफोरा बिपिएफजों दंजोबो निश्चय दा सारा बुंलांगोन मोजाङैनो नङा होमबा दिनै राजनितिखौ खालामनांगौ मोनसे गोदोसोनाय जायगा बे मोनसे गोदोसोनाय जायगा जेरैहाय लामा सामा नों आं दुखुथियाफोरनो न' बां लुनानै होनाय नङा होमबा स्कुल बिल्डिंफोर मोजां लुना होनाय बेबायदि जायगा गोदोसोनाय जायगाखौ मोजाङै जौगासारनाय खामानि मावना होनांगौनिसो राजनिति खालामनांगौ आरो बे राजनिति खालामनो बिपिएफआ खालामबाय थादों सारमोना खालामबाय थादों नाथाय इउपिपिना मा बुङो राजनिति खालामनायनि नामाव जौगानाय खामानि मावनांगौनि जिथु मावबोबाय थादों बिपिएफआ बेखौ नुयै जानानैसो मोनसेबो मावाखै जाख्ल'जोबनाय बायदिसिना बे बाथ्राखौ बुंबोबाय थायो बे राजनिति बाथ्रा जायो नामा जों बर'फोरखौ साननो नामा बै समनि जों बर'फ्रा औवा हासुङाव दै लोंग्रा बै थाखोसिनि जोंनि मानसिफ्रा गैलिया दा बे 21st सेन्चुरि नङा होमबा बे जुगनि जों बर'फोर बे जुगनि बे आथालनि जोङो मानसि जाथिफोर नङा होमबा जों बै समनि बायदि बर' रायजो राजाफ्रा गाव गावनि गथ'खौ साइज बाइजखौ नायनानै थेख्लाग्लाबा थेख्ला नङा होमबा खर'आ बोरैबा ओरैबा जुमब्रा जुमब्रि नङा होमबा हाइटु हाइटा नङा होमबा खान्दा खान्दी हंला हंलि बेबायदि नाम दोननायनि